Ơi, मा जाखो? मोजां मोसा। नै सिफुं सुग्राफ्रा जोंना मोसाग्राफ्रा मेंजोब्बाय हादोरसे दे दानदो दे गाबदों नामा गायदे मा सानसे थानांगौ बेयावलाय गरमखौ नुवाखै माबायदि गरम दे दिनैसो बागुरुम्बाया फार्स्ट हादोरसे सेन्देल मोनसे बायना हरलाय सेन्देल जरासे बायना हरलाय नै आंनानो गैया बेसे गोरिब जाना दं माबा सेन्देला नै सेन्देला उफाय गैया ओइ मैथा सेन्देला
मोजां मोनना मोसानो फ्रेन्ड जोंनिया इयाव दा गोसो बिदि दामबा बेखौ मोसाबाय थासिगोन आरो ने लांबायमोन बिदिखौ woi मा जाखो उल्टां फाल्टां दे रेडि जा Mas dolo-dolo mosadeng. Milai. Nampaknya nih, jenis sengra berlapra kawasinnya. Deh, moca-moca बैसागु अमा जाथारनांगौ जोंहा आं सिख्लाफोरजों जिरायगासिनो ओंखायनो दामाखै फुंबिलियानो मोनसे बुस्थु नायगोनलाय लाबोलाय खुलिना हर खुलिलाय दे बिरहां बाहां मोसाथार बाज्ल' बुज्ल'नो
10 मिनिट जाबाय ओरैबा थाइपखा नायनायदो दसेनो लाइ फैमारगासिनो नायदो मालायनिथाय आयै लेखाया गाज्रि जाजोब्बाय हेल' नांगौ गोलै Number 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31,